बोरै जागोन फोदिबोन माथो गावलायनायनि दावराव माथो गुवारालै आंथ' फार्स्टआव नङा सानदोंमोन आरोना बेबायदिनो सोरबा फटक लागायनानै बेफोरबायदि अनिलनि बिषय रायलायनाय माबा अनिलखौ एसे बखिदोंमोन नालाय ओमफ्राय आं सानदों आरोखि माने अनिला बेबायदि भुल खामानि मालाबा मावनो हानाय नङा होननानै आं सानदोंमोन आरोखि आङो कल रेकर्डिंखौ मोननानै माथो गरमसो माथो आसोलाबो होननानै आं सानदों आरोखि ना गाइस बा नोगोद डेन्जारलै आजिखालि रावखौबो फोथायजामारला आरो जाय नैबे कल रेकर्डिंखौ लिक आउट खालामदोंना नैबे सिख्लायाबोथ' आरो गुन्दै सिख्ला खोमा आंनि आन्दाजाव आरोना एसे गुन्दै सिख्ला खोमा नङाबाथ' आरो माबायदि बिदि गावनि लाइफखौ नायनानै बेबायदि लिक आउट खालामनाय नङामोन ना कल रेकर्डिंखौ स' गाइस नोगोद मिनिथावनाबो बोराबथावनाबो आरोना थ' लासिं सिंथारलै से अनिल दा बिदि जाथावनामोन नोङो मा होननो थ' मिनिनाय नङा दे नैबे बाथ्राया खिन्थु मिनिथावाबो बोराबथावाबो रागाबो जोंथ'वा मोनसे सावथुन मुलुगाव ओंखारनाय ना सर्ट भिडिअ बानायग्रा नोंथ' आरो एकदमबारे फेमासथार मानसिया नङा होमबा थ' बिदि जानाङामोन आरोना बिदानाव नोंबो एसे साननांगौमोन बिदि कल रेकर्डखौ बिदि लिक आउट खालामनाङामोन आरोखि ना थ' नोंथांमोना दा बेखौनो माबा बानायदोंसो होनदोलाय माबा इडिटिंसो होनदोलाय सोरबाफोर बे अनिलनि फंबाय सोरबा बे भाइरेल जाग्रा बिनानावनि फंबाय बिदा फंबायफ्रा नङा होनदोलाय जाला बिदि जायो फाग्ला फाग्लि जाथिफोर स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो कल रेकर्डखौ खोनासंलांदो जाहाथे खोनासंनानै माबायदि मोनो आरोखि माबायदि मोनो आरो बे मालाय जानाय बुस्थुफोरखौलाय आरो थोर थोर कमफिलायथारो आसोला हे गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ निउ एपिसड गाइस नोंथांमोना खोनासंलांनो हागोन जाहाथे भिडिअखौ मोजां गाज्रि बिदिनोसै आरो मानसिनि माबाफोरालाय आरो ना मा होनो स' कल रेकर्डखौ खोनासंलांदो नोंथांमोना दसे थांदों सोरनाव फैया माजों फैया माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलाय बाइकजोंहाय फंबा न'थाय नङा जाबाय बाबासो जालायहैदोंमोन नामा ए नङालाय गोदाव सोरावनो गोदाव सोराव होनखायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा ए दा गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनो ना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना गोजौ नालाय आबुआ खाथ्रा दं मोजाङै खाथ्रा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव फोमोन दंना एसे एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं गुसुं गुसुंसो थिग जायो बिदियानो आराम नुयो होनदां बिदिबा खोनादों मोजां नुयो आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे दे